मोजां मोननायावसो फैबाय आंनि फोथायनाय फोथायफिननो हाबावगोन ना अननायनि सायाव सुन काका बाबा मोर जल्दी से शादी कराए दे सुन काका बाबा मोर जल्दी से बिहार कराए दे शादी कराए दे मोर जोड़ी चुमाए दे नानी नों गंगार जाथिखौ मिथिगौ ना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौ ना नानी माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो मेगननि नोजोरा आंनि नोंखौनो नांबाय गोरबोनि देरायाव आङो नोंखौनो दोनबाय मोजां मोननायावसो फैबाय आंनि फोथायनाय फोथायफिननो हाबावगोन ना अननायनि सायाव फोथायनाया बायफ्लेजोब्बाय अननायनि सायाव नोङो आंखौ बिदि खालामगोन सानाखैमोन आं रादाय लादोंमोन नों आंजों थाबाय थानायनि आंखौसो नों नेवसिगोन होनना बुङोमोन हर गेजेराव आं सिमां नुबोला बोहैयो मोदै गोसोखाङो आं नोंनि मिनिनाय लाजिनायफोरखौ बेसेन गोथार अननायनि नोंनो फोरोंबाय दायो नों फोरों पबजी में ऐसा क्या है जो मुझ में नहीं है इंटरेस्ट पबजी खेल के तुमको जिंदगी में क्या मिलेगा तुम्हारे साथ रह के भी जिंदगी में ऐसा क्या मिलने वाला है देखो you can't deny the fact that I'm going to be your wife नों आंनि फनखौ मानो हमाखै आंनि गोसो नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो नों बायदि जाम्बा लरग'जों आं थाङा माथो हगार लामाया आं लरग'गौ नामा Likey नोंथाङा दा दैयाव हमनानै माबायदि मोनो लोमफा मोनदों होनना नुवाखैना बबे सिटियाव दङ बबे गयदाननि निउस नोंलाय नुखांदोलै हां लाबानो आं मोनदाङो नोंखौ मेगन बेखेवबानो नुयो नोंखौ I guess you already सिरि सिरि आन्दो आन्दो पापजों गेलेयोबोलानो संसारनि माया थिलियाव पापजों गोदोयो प्रेम काई शब्दहरू उख्न सकिन माया तिमीलाई गर्थे तर भन्न सकिन मैले भन्न Loge! Loge! Oh! Sabi na siya kalong ka na? Rahay ba? Dosi ka niniyan na ba? Mat! Pag-ubra! Ukha na lang!